प्रमदनिया दा मा सोलिदों मिथिगौ मोनथाम स्किम मजबुत बिटिसिआव सोलिगासिनो दं बे जाहैबाय नों जुदि इउपिपिएलनि मिथिङाव थाङाबा न' मोननाय नङा एक नाम्बार नों जुदि इउपिपिएलनि मिथिङाव थाङाब्ला 75,000 मोननाय नङा 2 नाम्बार 3 नाम्बारा जाहैबाय नों जुदि इउपिपिएलनि मिथिङाव थाङाबा अरुणोदय स्किम मोननाय नङा बे मोनथामा बिराद सलिड स्किम मानसि नङा बिटिसिआव मा जादों मा जागोन मा मिथिगौ बेलाय जाम्बानि खोथा बे मानसिया फरेनारसो बिटिसिनि मानसिया नङा फेरेंगाया गुड मर्निं गाइस एकदमबारे गगा मोननानै लाजाला देहायानो हांबो लानो हाया रायलायनोबो हाया बिनिफ्राय आङो अब्लाबो उफाय गैया नै सिबिंसो फुफैदों सिबिं बारियावसो दं गावबा गावनि सम्पतिथ' बोखांनानै लानांगौ जायो बोथोर हिसाबै दोनजायाबो नालाय बेफोरखौ बाद होदो दिनै मोनसे इम्पर्टेन्ट आपडेट्स नोंथांमोननि सिगाङाव लानानै फैदों जे फेरेंगाया फरेनारसो बियो बिटिसिनि हाब बाहाब मा जादों मा बेरदों बेखौ बिथाङा जेबो मिथिया बे खोथाखौ जोंहा बुंदों फर्मार चिफ अफ बिटिसि हाग्रामा महिलारि सारा भिडिअ क्लिप्सआव नोंथांमोना जायफोरखौ नुदों बेखौ जोङो लासै लासैनो सावरायलांसै गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि जिबि ब्लगआव बरायग्रोबाय लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं स' सावरायनांगौ बाथ्राया बेनो आरो मिनिथावथावबो फरेनारसो होननाय खोथाया मिनिथावथावबो जे धेमाजिनि होनदों बिथाङा बिटिसिनि नङा आउट अफ बिटिसि हि इज मिस्टार फेरेंगा EM अफ फरेस्ट डिपार्टमेन्ट इन बिटिआर हि इज आउट अफ बिटिसि बेखायनो बिथाङा हाब बाहाब बिटिसिनि माखासे मा जादों मा बेरदों बेखौ बारा मोनदांनो हाया बियो आंनि राव नङा बिथां श्रीजुत हाग्रामा महिलारि सारनि बाथ्रा लोगोसे दिनैनि समाव जाय खोथाफोरखौ लानानै दिनै दुंहाव हाव मालाबा सोमजिहोयो फेरेंगा बसुमतारी रनजित बसुमतारी सारा आरो गावखौ सासे गोख्रों दैदेनगिरि होननानै फोरमान होनो थाखाय जाबादि वार्ड्सफोरखौ बिथाङा बाहायो दिनै फिन बिनिनो एन्सारखौ मोनफिनबाय बिथाङा आरो एन्सारखौ बिथाङा होजादोंब्लाबो जाय एन्सार होग्रा हाग्रामा महिलारि सार बिथाङा बिनि सायाव रिप्लाइ होनो साना होनखादों 2077 स्टुडेन्टस गोबां कलेजनिफ्राय विभिन्न कलेजर फरा इउनिभार्सिटिर फरा आहा स्टुडेन्ट বিলাকে बाथौ खेराइ रिजर्टত বিপিএফত যোগদান কৰিছে এইটো আমি সংবাদ মাধ্যমৰ দ্বাৰা বা পেপাৰ মিডিয়াৰ দ্বাৰা দেখিবলৈ পাইছো কেইদিনমান আগত এজন বিজেপিৰ নেতা কৰ্মী কৈছিলে আজিৰ দিনত ক'ত 2000-3000 যোগদান কৰাৰ কাৰণে মানুহ পাব এইটো এজন বিজেপিৰ নেতা কৰ্মীয়ে কৈছিলে কিন্তু আজিত প্ৰমাণিত হৈ গ'ল আজিৰ তাৰিখত মানুহবিলাক ষ্টুডেণ্টবিলাক বিপিএফত কিমানজন সংখ্যা সোমাই আছে বা যোগদান কৰি আছে ইউপিপিএলত নেতা কৰ্মীসকলে কোৱা মতে এটা নাটক বুলি বিপিএফত যোগদান কৰা বা জইনিং প্ৰগ্ৰামটো নাটক বুলি এটা নামাকৰণ দিছিলে কিন্তু আজিৰ তাৰিখত প্ৰমাণিত হৈ গ'ল বিপিএফত যোগদান কৰাটো বাস্তৱ रियेल सैथो होननानै दिनै गोबां स्टुडेन्टफोरनि दोहौखौ नायनानै जों बुजिनो हाबाय बिथांमोना मा सानदों मा लुबैदों आरो बिटिसिखौ माबादि जाजानो लुबैदों बिथांमोननि सिन्थाधाराया मा बेखौ जों बुजिनो मोनबाय नो डाउट सुपार 50 बायदिसिनानि गेजेरजों सुबुं सर्स सोरजिनो हायाखौ आं बुङा किन्तु दिनैनि समाव बिथांमोना मोनसे बिथाखौ रैखा खालामनो रोजा रोजा स्टुडेन्टफ्रा ओंखारबोदों बेखौ वेलकाम खालामनाया जोबोद मोजां बाथ्रा राजनितिकआव हाबनानै दंस जाजोबगोन बेखौ आं बुंनो थाङाखै
राजनितिकआव जयेन जादों बास माखासे फैबाय थानाय इयुनानो बिटिसिखौ सालायनांगौ बड'लेण्डखौ सालायनांगौनि खोथा दं नालाय दिनै बेवहाय बिथांमोनाबो गावबा गाव लामाजों थांगोन लोगोसे राजनितिकआवबो जयेन जागोन बेनिफ्राय माखासे जेखिनि गाबथानांगौ जोंहा खमथाफोरखौ गाबथानानै लाखिनायाव मदद खालामगोन जुदि प्रमद बर' डांगुरिया एनेकुवा परिस्थिति सृष्टि नकरिले है हाजार हाजार स्टुडेन्ट बिलाक बिपिएफआव जगदान নহल हय जगदान जायामोन बेबा रोखोम दिनैनि समाव मोनसे परिबेस थासारि फैनायनि थाखायसो बिथांमोना बिटिसिखौ गाबथानांगौ इयुनखौ साननानै भबिष्यत बिखय चिन्ता करि पेलाय हाजार हाजार स्टुडेन्ट बिलाक बिपिएफ राजनीतिक दलक हाग्रामा महिलारी डांगुरिया नेतृत्वत चलि थका এটা শক্তিশালী বিটিসি রিজনেল পলিটিক্যাল পার্টি বিপিএফত যোगदान তেখেতসকলে কৰিছে नोंथांमोना अब्ला बिनि सायाव मा कमेन्ट होयो बेखौ आङो नेनानै थाबाय आपनलोকে ইয়াত বিষয়ত কি कमेन्ट দিব খুজে এটো মই ওয়েট কৰিব दा नोंथांमोननि कमेन्ट्सखौ आङो नेनानै थाबाय बेनिफ्राय नैबे भिडिअ क्लिप्सखौ नोंथांमोना नायलांबानो जाबाय गभर्नमेन्ट कलेजनि इउनिभारसिटिनि गोबां स्टुडेन्टफोर दङ मथथे मोजां आरोखि जों बेखौनो बुंदों बिटिसिआ नोंसिनि सायावनो सोनारगोन जोंथ' आरो खैदिन सरकार सालायनो बे जाम्बानि खोथा बे मानसिया फरेनारसो बिटिसिनि मानसिया नङा फेरेंगाया बिनि खोथा बुंनायनि माबा एन्सार होनांगौ आहा दङ नामा मानसियानो बाहेरानिसो जाम्बा नों मिथिया ओइ माबानिसो धेमाजि डिस्ट्रिक्टनिसो बे मानसिया फरेनार बयरागत'सो बेयो बिटिसिनि मानसि नङा बिटिसिआव मा जादों मा जागोन मा मिथिगौ बेलाय दिनै हाजार हाजार फरायसा फरायसुलिफोर जोगदान जादों मा बुङो हाजार हाजार माने 2077 जन एन्टायार बिटिसि गसाइगावनिबो दङ भेरगावनिबो दङ क'क्राझारनि दं चिरांनि दं बिजनीनि दं पर्बतजरानि दं उदालगुरि भेरगाव तामुलपुर गासै टटेल 2077 जन छात्र छात्रीफ्रा दिनै जोंनि पार्टियाव खामानि मावनो होननानै ओंखारबोदों बिसोर गासिबो भटारजों आरो सोरबा सोरबा फरायखांनानै जोब्बाय आरो गोदानै फरायफिननो हायाखै बेखार जानानै दं दा बेफोरबायदि मानसि माखासे दङ आरो माखासे रानिं कन्टिनिउ इउनिभारसिटिनि सिआइटिनि ओमफ्राय बै माबानि स्टुडेन्टफोर दङ गभर्नमेन्ट कलेजनि इउनिभारसिटिनि गोबां स्टुडेन्टफोर दङ मथथे मोजां आरोखि जों बेखौनो बुंदों बिटिसिआ नोंसिनि सायावनो सोनारगोन जोंथ' आरो खैदिन सरकार सालायनो यां सेंग्रा सिख्लाफोरनि सायावनो सोनारगोन बिटिसिआ बिसोरनो खुंहैगोन खाथियाव एमपि बिसायख'थि फैगासिनो दङ एमपिआव जों देरहागोनब्रा गोदानै मा इसुखौ लाना रायजोफोरनि खाथियाव थांगोन सार इसु गोदान जेबो गैया जोंना जाहैबाय गासिबो जाथि जनगोष्ठीनो एक नाम्बार प्रायरिटियानो हा पाट्टा होनाय बेनो एक नाम्बार एजेन्डा प्रमदनिया दा मा मा सोलिदों मिथिगौ मोनथाम स्किम मजबुत बिटिसिआव सोलिगासिनो दं बे जाहैबाय नों जुदि इउपिपिएलनि मिटिङाव थाङाबा न' मोननाय नङा एक नाम्बार नों जुदि इउपिपिएलनि मिटिङाव थाङाब्ला 75,000 मोननाय नङा 2 नाम्बार 3 नाम्बारा जाहैबाय नों जुदि इउपिपिएलनि मिटिङाव थाङाबा अरुण'दय स्किम मोननाय नङा बे मोनथामा बिराद सलिड स्किम बिटिसिनि दा मिथिबाय दे थेंक इउ जाय हक बोथोराबो जोबोद गुसु आरो जोंहा ख्रिस्टमास आरो निउ इयार फैगासिनो दङ जाय हक फालिनांगौ समाव फालिलायदो बेनिफ्राय बेरायनांगौ समाव बेरायलायदो जीवन जात्रायाथ' बिदिनो साइक्लिन सोलिलांबाय थाखायो थ' एसेखिनियावनो दिनैनि भिडिअखौ दोनथ'बाय जायफोर बिथांमोना नायबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल थेंक इउ